जारिमिनारि सोरजिनो नागिरदों दिनै बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाया मोनसे रेकर्ड सोरजिनो नागिरदों आं दंफैयो सरसजाय स्टेडियामाव जेराव दिनै 17 खालार आरो दिनै 17 खालार दिनै सरसजाय स्टेडियामाव मोनसे जारिमिनारि सोरजिनो नागिरदों बागुरुम्बा मोसानाया बागुरुम्बा दोहौ दिनै मोनसे सिमाङा जाफुंनो नागिरदों दा देखायगासिनो बे स्टेडियामखौ जेराव दसे समनि उनावनो बेलासिनि 5 रिंगायाव बेहाय पारफर्म खालामनाय जागोन बे फोथाराव देखायगासिनो बे फोथाराव 10,000निफ्रायबो बांसिन मोसाखावरि बिथांमोना मोसागोन आरो दिनारिया बेहाय साजायना दोनखाबाय गारिखौ बे गारियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेहाय गाखोनानै बेहाय बे फिल्डआव बे स्टेडियामाव ओरै गिदिंगोन आरो बयजोंबो रायलायनो नाजागोन आरो देखायगासिनो बे दिन्थिगासिनो बागुरुम्बा दोहौ दिनै जेराव जानो नागिरदों ओरै स्टेडियामाबो फुल जाबाय अडियेन्सआ सौफैबाय नायगिरि बिथांमोना सौफैनानै दङ स्टेडियामाव देखायगासिनो बे भिजुवेल्सखौ सरसजाय स्टेडियामाव दिनै बे जारिमिनारिखौ नायनो थाखाय बयबो सौफैना दंफैयो दाब दाब जायगानिफ्राय बयबो बे समखौ नेनानै दं जेब्ला बेहाय बे स्टेडियामाव खामनि देंखो सेरजानि देंखो जथा जाफ्रिंनि देंखो आरो बागुरुम्बाजों स्टेडियामा गोमखांगोन आरो देखायगासिनो सरसजाय स्टेडियामाव बे भिजुवेल्सखौ आंजों लोगोआव दा सौफैदों मेरला रायजो राजाया सौफैनानै दंफैयो दा नायनो थाखाय देखायगासिनो भिजुवेल स्टेडियामनि जेराव सौफैना दंफैयो गासिबो बयबो दिनै नायगोन बे दिन्थिफुंनायखौ साखि जाफैगोन आरो जोंजों लोगोआव दङ दा इएम सार मा बुंगोन आसाम सरकारनि जितु डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बे आसाम सरकारा बेनि कालचार डिपार्टमेन्टआ जे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ लाबोनानै बर'फोरनि गोजामसिन जारिमिनारि बे बागुरुम्बाखौ बे 10,000 मोसाखावरिफोरखौ लानानै बेयाव मोसाहोनाया जोंनि थाखाय बियो मोनसे दुगाथाव बाथ्रा आरो बिनि गेजेरजोंनो जिहेतु मोनसे हारिनि सिनायथिब्ला हारिमुखौ नांगोन आरो बेनिखायनो दिनै बे हारिमुनि गेजेरजों बुहुमाव बर'फोरनि हारिमुवा जे जौगा थाखोनि बेखौ मिथिनायाव गोबांसिन बिहोमा जाबोगोन होननानै आं सानो मानो होनोब्ला 1957 मायथाइयावनो सतिश चन्द्र बसुमतारी मदाराम ब्रह्म बिथांमोना दिल्लीयाव लांनानै बे बागुरुम्बाखौ मोसाहोदोंमोन बेनि गणतन्त्र दिबसआव आरो बेयावबो बिराद बाख्नाय जादोंमोन आरो उननि समाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि 1987 आरो 89 मायथाइयाव बियो गिबि बान्था मोननोबो हादोंमोन दिल्लीयाव आरो दिनै बर' हारिनि गेजेराव बियो बयजोंबो मिथिजानाय नाथायबा आं मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो बुङो बर'फोरा दख'ना गाननानै खाम लानानै सिफुं लानानै जथा लानानै मोसानो ओंखारबानो बागुरुम्बा बुंनो नागिरो आं बुंदों गुबुन गुबुन राव हारिमुनि मानसिफोरखौबो जे बियो बर' हारिनि मोसानायानो बागुरुम्बा नंजोबा दिनैनि मोसानाया बागुरुम्बा नाथायबा बर'नि गेजेराव बागुरुम्बाया जोंनि हारिनि बयनिख्रुइबो गोजौ थाखोनि मोसानायबाबो बेनि लोगोसे रनसन्द्रि दाउस्रि देलाय मोसाग्लांनाय बारदै सिख्ला खेराइ मोसानाय बैसागु मोसानाय बायदि बायदि दङ बेनिनो जोंनि बे मोसानायखौ बागुरुम्बा मोसानायखौ दिनै जे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मुलुगाव मोनसे मिथिजाहोनो थाखाय रेकर्ड खालामनो थाखाय मोसाहोनो बे हाबाफारिखौ लादों बेनि थाखाय आं आसाम गभर्नमेन्टनि हारिमु बिफान आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ रोजा रोजा साबायखर जासियो आरो बेहाय दंफैयो रायजो राजाफोर नायनो थाखाय आदा माबायदि मोनदों फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों दिनै दा नरेन्द्र मदिया जोंनि जा बागुरुम्बा माबाखौ माबानायनि थाखाय जों गोजोननाय नांदों फैनानै बेनोसै बबेनिफ्राय फैदों जों रङियानिफ्राय फैदों बिदि जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि बर'फोरनि प्रथम बिदि मोसानाय बागुरुम्बा मोसानाय रंजानाय नुदों ओंखायनो आरो आसामनि CM-खौबो धन्यबाद होदो बिदि मोनसे बर'नि मोनसे एसे नायजाब दिन्थिफुंनाय बेनि थाखायनो गोजोननाय नेनानै नायजोबथारगोन ना औ नायजोबगोन होननानै आसा खालामना फैदों आरो दंबावो बेहाय मादैमोन जों मादैमोननि सिगाङाव थांगोन रायलायनो बबेनिफ्राय फैदों उदालगुरि माबायदि मोनदों दिनै फैनानै मोजां मोनदों ओमफ्राय सरकारखौ मा होनगोन सरकारा एथ' गिदिर जोंनो मोनसे गिफ्ट होनाय बायदि जादों सरकारखौ धन्यबाद होदों मानो होनबा जोंनि बेबायदि ट्रेडिशनेल बागुरुम्बाखौ बेबायदि
माने फार्स्ट टाइम बिहुखौ माबा खालामबाय बिनि उनाव नेक्स्ट सेकेन्डआव जुमु आरो दायो बागुरुम्बा बिनिखाय सरकारखौ जोंनि बे मोनसे बर' हारिनि ट्रेडिसनेल माबाखौ मा होनो बेबायदि माबाना होनायनि थाखाय जों जोबोद धन्यबाद होदों आरो सरकारखौ आरो मोजां मोनदों। मा बुंगोन मादै? आंखौथ' जाबाय दे बे होननायानो नांला दे। गोजोननाय फोरमायदों। गोजोनदों आं गुवाहाटीनिनो गुवाहाटीनिफ्राय फैदों। बयबो गोजोननाय फोरमायगासिनो बेहाय जिहेतु बियो गिबि खेबनि थाखाय बागुरुम्बा दोहौआ मोनसे जारिमिन सोरजिनो नागिरदों आरो बिनानावमोनाबो दंफैयो बिनानावमोना मोसाखावरि बिनानावमोनजोंबो रायलायगोन। मा मुं? आंनि मुङा निकिता बसुमतारी। माबायदि मोनदों फैनानै? मोजां नांदो। Actually, we are from Guwahati, so we are very happy attending this day and witnessing this day and feeling. So you will gonna perform today, right? No, I'm not going to perform. We are just coming to see what. You look so pretty. Thank you so much. You're looking so pretty. Thank you. What about you? I'm Sapna Boro. I'm from Guwahati actually. সঁচাকৈ খুবেই ভাল লাগিছে ইয়াত আজি আমাৰ 10,000 নাচনীয়ে বড়ো সম্প্ৰদায়ৰ মানে পৰম্পৰাগত লোকনৃত্য বাগৰুম্বা ইয়াত পৰিৱেশন কৰিব আৰু লগতে মানে বহুত ধন্যবাদ কম আমি কাৰণ বিশ্ব দৰবাৰত মানে জিলিকি উঠিব আজি 10,000 নাচনীৰে বাগৰুম্বা নৃত্য আৰু আমি জানিব পাৰিছোঁ যে প্ৰধানমন্ত্ৰী মোদী ডাঙৰীয়া আহিব ইয়ালৈ খুবেই ভাল লাগিব যেতিয়া আমি বাগৰুম্বা দেখিবলৈ পাম বিশ্ব দৰবাৰত আৰু বহুতো ধন্যবাদ বিশেষকৈ আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া তেখেতক বহুতো ধন্যবাদ কাৰণ আমি দেখিবলৈ পাম বাগৰুম্বা লোকনৃত্য খুব সুন্দৰ পদক্ষেপ লৈছে তেখেতে বহুতো ধন্যবাদ থেংক ইউ आरो दंबावो बेहाय जों मादैमोनजों रायलायगोन केनेকুৱা লাগিছে নমস্কাৰ বহুত ভাল লাগিছে আজি আমাৰ বড়ো সংস্কৃতিটো বিশ্ব দৰবাৰলৈ লৈ যাব 10,000 মানে নাচনীৰে আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী মোদী ডাঙৰীয়া আৰু লগতে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ मा बुंगोन मादै बर' ক'ব নাজানো অসমীয়া माबायदि मोनदों फैनानै जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानि थाखाय दिनै বিশ্ব दरबाराव जोंनि बर' हारिया जोंना थागोन दिनैनिफ्राय आरो बे गोथार सानाव जों गासैबो बर' हारिया जे लोगोसे ज' जानो मोनदों बेनिखायनो जों बहुत खुसि आरो मादैया गुवाहाटीनि आं गुवाहाटीनि मरिगावनि जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बर' हारिनि थाखाय बर' हारिया आगोलनिफ्रायनो बेबायदि बिराद मोनसे बागुरुम्बाखौ लानानै सिमां नुदोंमोन दा दिनैनि माने दिनाव बा दिनैनि बे समाव आथिखालनि जा सरकार आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमন্ত বিশ্ব शर्मानि जा दैदेननाय बिथांनि जा हेफाजाब मददजों बर' हारिया मुलुग दरबाराव जेरैबायदियै सानदोंमोन जेरैबायदियै साननाय हनाय दंमोन बेबायदिनो आसा लाखिनानै बे बागुरुम्बाखौ दिनै बागुरुम्बा दोहौ मोनसे लानानै बे विश्व पृथिबियाव मुलुगाव बेखौ दिन्थिनानै बर'आ जे मोनसे मुंदांखा हारि बर'हा जे राव हारिमु थुनलाइया एसेबां गोजौ थाखोनि बेखौ बयबो बे बुहुमनि मानसिफ्रा मिथिनो हागोन बुजिनो हागोन बेखौ लानानै जों बयबो सासे बर' फिसा जानानै सासे बर' मानसि जानानै आरो आंबो सासे अर्गेनाइजेसननि मोनसे अर्गेनाइजेसननि नेहाथारि हिसाबै खोला कामरुप जिल्ला बर' जातीय परिषदनि सासे नेहाथारि हिसाबै आं जोबोद खुसि मोनदों गोजोनथाव मोनदों जाफुंथों बेखौनो आं दिनै फोरमायबाय गोजोन्थों सारमोन दं बेहाय मा बुंनो एसे बुंबायनो मा बुंगोलाय बेसां मोजां बाथ्रा जे बर' हारिनि जि कालचार रीति नीति संस्कृति बिथां मानसिया बुरुनजिया बुंनो हाया मा सननिफ्राय मा टाइमनिफ्राय फालिना फैदों बे गेदेर बाथ्रा दिनै बे मानसिनि गेजेराव खना खसला थाब्लाबो बर'फोरनि गेजेराव बे कालचारा हाबना दङ बेखौ गासैबो लाबोनानै गालाय नेपालनिफ्राय लाबोदो वेस्ट बेंगलनिफ्राय लाबोदो नागालेण्डनिफ्राय लाबोनानै समनै मोनसे गासैबो लोगो जानानै गालाय दिनै बे बागुरुम्बाखौ बिश्वनि दरबाराव माने प्रतिष्ठा खालामनाय কাৰণে मोनसे गेदेर बाथ्रा जे बिसोर खफाल गोनां जोबोद खफाल गोनां जे बेबायदि मोनसे अपरचुनिटि मोनदों It is a great opportunity for all of us because we Bodo community we are going to perform this kind of great what is called a Bagurumba dance
which is very rich culture, not only in dance, in respect of our wearing clothes, dresses also. So we are very proud of that. We must thanks to the honorable our chief minister as well as the prime minister of country India. Thank you. थारैनो बयनिबो गोसोआव गोग्गानाय दं बयबो प्राउड फिल खालामगासिनो आरो जों रायलायबावगोन ओरै दङ रायजोफोर दंफैयो जों बिसोरजों रायलायनो नाजाबावगोन बबेनिफ्राय फैदों मादैमोनाव मा बुंगोन बे पार्टआव जों बाहागो लानो मोननानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा दिनैनि साना जे हिस्ट्रिकेल डे जानो थांगासिनो दङ जोबोद मोजां मोनदों जों क'क्राझारनिफ्राय भुगेश्वर बरुआ जी स्टेडियम गुवाहाटी सरू सजायत यार आमार जी अपेक्षा करी थका आमार बागुरुम्बा ढौ আজি कई घंटामान पिছত प्रधानमंत्री महोदय आহি পোৱাৰ পিছত ইয়াত प्रदर्शन हब बागुरुम्बा नृत्य बर' जातिर এটা नेबाय थानाय जानाखि बागुरुम्बा दोहौ बियो दसे उनावनो जोङो नुनो मोनसिगोन नैबे गुवाहाटीयाव थानाय अर्जुन भुगेश्वर बरुआ स्टेडियाम सरुहजाय बेवहाय जोङो नुनो मोनसिगोन 10 रोजा बुरजा जोंनि मोसाखावरि बिथांमोना बेहाय बाहागो लागोन बेयो सम्भबपर जादों बेनि थाखायनो बेयो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि नाजानायाव बिथांनि गोख्रों सिद्धान्तआव बेयो सम्भबपर जानानै फैबाय आरो बिथांमोना सफैनाय लोगो लोगोनो जायगा दंसै आङो बुहुमनि बर' फिसाफोराल' नङा बुहुमनि जायफ्रा बागुरुम्बाखौ मिथियामोन नुवाखैमोन दिनै नुनो मोनसिगोन बेबो मानव गिदिर प्रधानमन्त्रिनि प्रेजेन्सआव आङो सिबिनां बर' फिसाफोर बेयो जोंनि थाखाय मोनसे जारिमिन जाना थासिगोन जारिमिनल' नङा बेयो बर'फोरनिल' नङा आसामनि भारतनि नाय दिनाव जोङो नायबानो आधुनिक जानाय टेक्न'लजि जुगाव बियो सहजै नुनो मोनगोन गोजोन्थों